जों दिनै साउथ करबुक जों अजागाव दिनै बिजय उत्सव जाना फायमानि हायके जों जाया सनि सिगां सिनि ताखौ मतराय रियांनो जों नायना फायका इनके बिनि याथेक तो नरक नुखाना बेलायनो हामिया हायके अजागाव सिनि गरम गोनां सिनि ब्लक प्रेसिडेंट सिनि हिरण्मय त्रिपुरा तै सिनि गरम गोनां सिनि डायनामिक लीडर सिनि मलिता मोहन त्रिपुरा सिनि वाइस प्रेसिडेंट बो फाइसौ पैजाक हायके सिनि कयेकजना लीडर दंगो आयंबो दंगो ओमफ्राय अबनो आं दाबो जराबनाय कक सानान किसा सिनि गरम गोनां सिनि सारनो लेना हामबाय जों दिनै कायसा सिनि करबुक दक्षिण करबुक साब डिविजननि कायसा गामियाव गामियाव जों दिनै टिप्रा मथा जों सेकेंड डिविजनाव फायमानि यागोन जों दिनार कायसा पाराबो बिसोर जानायनि फायमानि ओके जों दिनै सिनि ताखौ कायसा जों रोगी हिनि खानाय थांका बतिनि सुगार रोगी मानजागै अनेक एफेक्ट ओइ थांका कि बिनि याथेगो अनेक कसमा को याथेगो बिनि येसिरो करिखा हायनि बागै आं खानागै तयमालिया सिनि जों एबने जोंजाल नो हायफोरनो जों दुख कष्टबो तंनाय मासाया मानियाफो तंनाय सिनि याथे कसफो तंनाय येसि कसफो तंनाय मकल नुयाफो तंनाय तो माने हिमाने जों जा बरक बुलिसोर अंगै उजि फायकाके जों अराय पराय काहाम जाया जतन जों असंसार से नुनाय हायनि बागै जों महाराजा काहाम जाया बेबागनो नाहादि हिनै इके जों तिनि अल फाय जों बिजय उत्सव जाना हिनै फायमानि इके जों ताखौनो सकां माने गरनाय बिनि परसे जों जानाय हिनै आं कवरगै जों ताखौनो नायनि फायका कबि बिनि अनेक जोंजाल आबो जायानो इके बिनि परिबाराव बिनि बुहि मासा इके बमासा ताय बिनि सराय मासा दंगो 12 बोसोरनि सराय कायसा इके बरक अनुखुमो खरकथाम न बरक इके बरनि सारन नेबो कुनु बसे सुजाया हिकेबा इके अनेक असुबिदा रहि दंखा हायनि बागैनो जों टिप्रा मथारेंगै जे महाराजा जे मानसि जरे जानजा सुगलायबानि जन किसा के कोनो सुबादि हिनै बर साखलाय रेखा इके जों बर तिनि जों सिनि जे मानसि जरा सो बरबो जों सुबा सुरनाय हिनै जों फायलाय जाक आसनौनाय हामबाय महाराजा आयलकथु टिप्रा मथा आयलकथु तै सिनि करबुक सा डिविजन गाहाम किंथु हामबाय।